लाइव हाय हेलो गोबां दिननि उनाव फिन खेबसे लाइभआव फैनाय जाबाय मोजां गाज्रि सावरायनो थाखाय थ' लोगोफोर एसे लाइभआव फैदो हेलो लाइव हाय हेलो लोगोफोर गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैनाय जालायबाय कमेन्ट्स खालामदो लोगोफोर गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयैया हाय हेलो हेलो लोगोफोर लाइभआव फैदो दसे लाइभआव मोजां गाज्रि सावरायदिनि दसे कमेन्ट्स खालाम हेलो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे गोबां दिन जाबाय लाइभआव फैयैया दिनै गोबां दिननि उनाव आङो फिन खेबसे लाइभआव फैफिनबावनाय जाबाय एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हाय हेलो एसे लाइभआव फैदों दिनैहाय गोबां दिन मानि जाबायमोन थ' बेकग्राउन्ड गैया उनथिंजाय हेलो लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन माने लाइभआव फैयैयाहाय थ' गोबां दिननि उनाव दिनै आङो फिन खेबसे लाइभआव फैफिननाय जाबाय लोगोफोर माबोरै दङ हाय हेलो एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयैयाहाय आङो दिनै फिन खेबसे गोबां दिननि उनाव लाइभआव फैफिनबाय आरोना कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हेलो लोगोफोर दसे लाइभआव फैदो कमेन्ट्स खालाम लाइभआव फैयैया बिराद गोबाव जाबायमोन हेलो लाइभआव दसे फैदो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव दिनै लाइभआव फिन खेबसे आङो फैनाय जादों हेलो हाय हेलो लाइभआव बिराद गोबाव जाबायमोन लाइभआव फैयैयाहाय कमेन्ट्स खालाम माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हेलो लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर लाइभआव कमेन्ट्स खबरा मोजाङैनो दङ बर्थमान एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर गोबां दिन जाबायमोन आङो लाइभआव फैयैयाहाय दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैफिनबावनाय जाबाय थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन एसे कमेन्ट्स खालामहरदो बर्थमान मोजाङैनो दंथ'यो एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर एसे लाइभआव कानेक्ट खालामदो दसे सम बारा गोबाव थानो सानाखै गोबां दिननि उनाव फिन खेबसे आङो दिनैहाय लाइभआव फैफिननाय जादों एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स हेलो हाय माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम
एसे कमेन्ट्स हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन गोबां दिननि उनाव फिन खेबसे आङो दिनै लाइभआव फैफिनदों थ' एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हाय हेलो माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैनाय जाबाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलो माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयैया गोबां दिननि उनाव दिनै आङो फिन खेबसे लाइभआव फैफिनबावबाय थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम एसे आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स जायफोरा नुसनदों एसे कमेन्ट्स खालामहरदो हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन एसे कमेन्ट्स खालाम हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स नायनोसै एसे कमेन्ट्स खालाम हाय हेलो माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो मोजां गाज्रि दिनै एसे सावरायनो थाखाय फिन खेबसे गोबां दिननि उनाव आङो लाइभआव फैनाय जादों लोगोफोर दिनैहाय गोबां दिन जाबायमोन बेबायदि लाइभआव फैयाहाय थ' एसे कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' एसे कमेन्ट्स खालाम हाय हेलो माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफोरा नुसनदों थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स गोजां बोथोर फैहांबाय एसे गोजांज्रो मोनगासिनो आरोना थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफोरा नुसनदोंना मोजां गाज्रि माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहर थ' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन जोंहा बेबायदिनो गाबोनहाय बेबायदि PM किसाननि जितु रांफोर मोननो थांगासिनो दं लोगोफोर जायफोरा हाबनानै दं PM किसानावहाय थ' फाइनेलि गाबोनहाय बेबायदिनो एकाउन्टावहाय क्रेडिट जागोन आरोना थ' रांफोराहाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हाय हेलो जायफोरा नुसनदों थ' एसे कमेन्ट्स खालामदो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' कमेन्ट्स खालाम माबोरै दं नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामदो थ' आङो हानायमानि रिप्लाइ खालामगोन आरोना थ' एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो
हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स जायफोरा नुसनदोंना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे थ' बेबायदिनो दसे सम लाइभआव फैलायबाय गोबां दिन जाबायमोन आङो लाइभआव फैयाहाय थ' एसे कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर लाइभआव आङो गोबां दिन जाबायमोन दिनै फिन खेबसे फैफिनबावबाय आरोना थ' मोजां गाज्रि लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' कमेन्ट्स हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामदो उनथिंजाय जेबो आंहा स्क्रिन बायदिसिना बेबायदि जेबो गैया थ' डाइरेक्ट माने आङो बेबायदिनो लाइभआव फैनाय जाबाय आरोना थ' ग्रीन स्क्रिन बेबायदि गैया हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर थ' मोजां गाज्रि माबोरै दङ एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलौ जायफ्रा गोसो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेलौ माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना हाय हेलौ आङो गोबां दिन जाबायमोन लाइभआव बेबायदि फैयाहाय थ' दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैफिननाय जाबाय आरोना थ' एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय एसे कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन थ' कमेन्ट्स हाय हेलौ लोगोफोर माबोरै दङ एसे कमेन्ट्स खालामदो सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय बेबायदिनो कमेन्ट्स खालामनो हागोन आरोना एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय भइसआ माबायदि थांखो आङो जेबो मिथिला दा साउन्ड क्वालिटि बोरै जाखो जेबो आङो मिथिथ'ला आरोना थ' नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हेलौ एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' कमेन्ट्स खालामनो दाबाव हाय हेलौ माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय बोथोरा एसे थान्दा जाहांबाय बेबायदिनो गोजां बोथोर फैनोसैलाय जायगा बेरायनांसिगोन थ' बेरायनायनि दिन सफैबाय आरोना थ' हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहर रिप्लाइ खालामनो थाखाय आङो सेस्था खालामगोन आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन सोरबाफोर नुसनदोंब्ला लोगोफोर आङो दिनै फिन खेबसे गोबां दिननि उनावहाय लाइभआवहाय दिनै फैफिनबावनाय जाबाय थ' बेबायदि आङो लाइभआव फैयाखैमोन गोबां दिन जाबायमोन आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन सोरबाफोर नोंथांमोना नुसनदोंब्ला हाय हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय नोंथांमोना मोनसेबाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन लोगोफोर एसे कमेन्ट्स होनानै गालांदो हेलौ हाय कमेन्ट्स लोगोफोर लाइभआव दसे फैदो
एसे कमेन्ट्स होदो लोगोफोर रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे लाइभआव फैनाय जादों आरोना थ' माबोरै दं नोंथांमोनाबो एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स आङो दिनै बारा गोलाव खालामनो सानाखै गोबां दिननि उनाव दिनैहाय बेबायदि लाइभआव फैनाय आरोना थ' नोंथांमोना गोसोब्ला कमेन्ट्स खालामहरनो हागोन लोगोफोर सोरबाफोर बेबायदिनो नुसनदोंब्ला आरोना हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे नायनोसै कमेन्ट्स थ' लाइभआव आङो गोबां दिन जाबाय दिनैसो फिन खेबसे आङो फैफिननाय जादों थ' एसे कमेन्ट्स खालामहर हाय हेल' लोगोफोर माबोरै दङ एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स नायनोसै आरोना थ' एसे कमेन्ट्स खालामहर आङो साउन्ड क्वालिटिया बोरै जाखो बेखौ जेबो मिथिला दा लाइभआ सोलिगासिनो थ' माबायदि साउन्ड थांखो बेखौ जेबो बुंनो हाला आरोना थ' एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर हेल' माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हेल' गोबां दिन जाबायमोन दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैनाय जाबाय निस्सय नोंथांमोना नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन मोनसेब्लाबो आरोना एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर चेनेलफोर दंबा शेयार खालामनानै हरोब्लानो जाबाय साबस्क्राइब लाइक लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर हेल' कमेन्ट्स खालामहर हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव फिसाब्लाबो मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांदो लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय कमेन्ट खालामनो हागोन आरोना गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयो आङो दिनै फिन खेबसे लाइभआव फैफिननाय जाबाय थ' एसे कमेन्ट्स खालामनो हागोन बेबायदिनो 18:54 थांबायानो लाइभआहाय थ' 18 मिनिट्स थांबाय थ' लोगोफोर कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर हाय हेल' माबोरै दङ थ' नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' लोगोफोर साउन्ड क्वालिटिया बोरै थांखो आङो जेबो मिथिना मोनला थ' लाइभआ सोलिगासिनो हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन गोबां दिन जाबाय दिनै फिन खेबसे आङो गोबां दिननि उनावहाय लाइभआव फैफिननाय जादों आरो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम नायनोबा बांसिनब्लाबो एसे मोनसेब्लाबो आरोना थ' एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो हाय हेल' नायनोबा बांसिनब्लाबो लोगोफोर मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालांदो गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैयैयाहाय दिनै आङो फिन खेबसे लाइभआव फैफिननाय जाबाय थ' कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' लाइभआव दसे फैदो लाइभआव मोजां गाज्रि फंनैसो सावरायनोसै लोगोफोर थ' एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' नायनोबा बांसिनबाबो मोनसेबाबो कमेन्ट्स होनानै गालां लोगोफोर थ' आङो रिप्लाइ खालामगोन हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन
आरो जायफोरा बेबायदिनो गाबोनहाय 5 तारिख फैगासिनो दङ जोङो बे 5 तारिखआवहाय बेबायदिनो जोङो अनलाइन एप्लाइ जागोन होननानै मिथिनो मोनदों जोंहा CM-AAA खौबो थ' जोङो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेबायदिनो लोगोसे जोंहा बेबायदिनो PM किसान थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम PM किसाननिखौ गाबोनहाय मोनगोन फाइनालि जायफोरा बेबायदि एप्लाइ खालामनानै दोनदों गाबोनहाय मोनगोन आरोना थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेल' माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन गोबां दिननि उनाव आङो दिनैहाय लाइभआव आङो फिन खेबसे बेबायदि फैफिननाय जादों लोगोफोर जायफोरा दासिमबो नुसनाखै नुसनोब्ला कमेन्ट्स लिरनानै गालांनो दाबाव लोगोफोर थ' कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स बेसेबां गोबाव थाबाय थाबावनो ना नङाबा लाइभआवहाय स' बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला नामा बेबायदि लाइभआवहायबो गैया आरो कमेन्ट्स बेबायदि गैया ना थ' आरो बेसेबां जिरायबाय थानो बिदिब्ला दिनै आङो बेखिनियावनो लाइभखौ दोनथ'नोसै नामा थ' हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स जायफोरा नुसनदों मोनसेबाबो कमेन्ट्स खालामनानै गालांनो हागोन आरोना हेल' लोगोफोर माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामदो एसे गोबां दिननि उनाव दिनै लाइभआव फिन खेबसे फैनाय जादों थ' सम मोनोब्ला बेबायदिनो गेजेर गेजेर लाइभआवहाय फैनो नाजागोन आरोना हेल' माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम गोबां दिन जाबाय लाइभआव फैयाहाय दिनै आङो फिन खेबसे फैफिनबावबाय थ' बेबायदि कानेक्ट गैया आरो कमेन्ट्सफोर गैया थ' बेसेबां गोबाव थाबावनो 23 मिनिट बेबायदि थांबाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स मोनसेबाबो होनानै गालांदो लोगोफोर सोरबाफोर बेबायदिनो नुसनदोंब्ला आरोना थ' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव फिन खेबसे आङो दिनै लाइभआव फैफिनदों लोगोफोर बेबायदिनो सम मोनोब्ला आङो लाइभआव फैनो नाजागोन थ' नोंथांमोना सोरबाफोर बेबायदिनो नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन थ' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' कमेन्ट्स आङो हानायखिनिखौ रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन सोरबाफोर नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना हेल' हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम थ' रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन आरोना गोबां दिन जाबाय दिनै आङो फिन खेबसे चेनेलाव बेबायदिनो लाइभ फैफिननाय जादों आरो हाय हेल' माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो थ' बिदिब्ला 25 मिनिट्स बेबायदिनो थांबाय आरो बेसेबां गोबाव जिरायनानै थाबावनो लोगोफोर
नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय गोसोआव एसे थुलुंगानाय बेबायदि मोननो हानाय बायदि एसे कमेन्ट्स खालामदो रिप्लाइ खालामनो आंबो सेस्था खालामगोन हानायखिनिखौनो लोगोफोर कमेन्ट्स चेनेलफोर दङब्ला बेबायदिनो शेयार खालामनानै हरोब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामगोन लाइक खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम एसे कमेन्ट्स हाय हेलौ लाइभआ 26 थांबायानो मिनिट कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स बारा गोबाव जिरायबाय थानो सानासै मोनसेबो बेबायदि कमेन्ट्सबो गैया दासिमबो कमेन्ट्स नुवाखै आरोना एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स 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 हाय हेलौ माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालाम चेनेलफोर दङब्ला शेयार खालामनानै हरोब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामगोन आं वेट खालामनानै दं लोगोफोर कमेन्ट्स खालाम इन्स्टाग्राम बेबायदिनो फेसबुक पेज जि दङ शेयार खालामनो हागोन लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स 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 गोबां दिन जाबायमोन मोजां गाज्रि दिनै फंनैसो सावरायनो थाखाय आङो फिन खेबसे लाइभआव फैफिननाय जाबाय लोगोफोर दिनै गोबां दिननि उनावहाय आङो बेबायदिनो सम मोनोब्ला बेबायदि लाइभआव फैनो थाखाय सेस्था खालामगोन आरो आङो नाजागोन आरोना भिडिअसखौ नुसनदोंब्ला नोंथांमोना मोनसेबाबो फिसा कमेन्ट्सबाबो होनानै गालांनो हायो आरोना कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव गोबां दिननि उनाव फिन खेबसे आङो दिनैहाय बेबायदि लाइभआव फैनाय जादों आङो बेबायदि लाइभआव फैनायबो जाखाया सम सम आङो बेबायदिनो सेस्था खालामगोन आरोना लोगोफोर साउन्ड क्वालिटिया बोरै थांखो आङो दा जेबो मिथिला एसे कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेलौ आङो एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामालासिनो ओंखारलांनो नाङा मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय आरोना हाय हेलौ लाइभआव दसे फैदो लोगोफोर मोजां गाज्रि फंनैसो सावरायदिनि जायफ्रा मोजां मोनो फैनो हागोन लाइभआवहाय वेलकाम आङो बयखौबो बेबायदिनो वेलकाम खालामदों जायफ्रा गोसो फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना हाय हेलौ जायफोरा इन्टारेस्ट थानाय नायनो हागोन आरो इन्टारेस्ट गैयैफ्रा नायाब्लाबो जेबो नङा कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो नेनानै दङ कमेन्ट्स खालाम लोगोफोर आङो रिप्लाइ खालामगोन हाय हेलौ कमेन्ट्स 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 लोगोफोर कमेन्ट्स साउन्ड क्वालिटिया बोरै जाखो मिथिला एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय हाय हेलौ कमेन्ट्स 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 लोगोफोर कमेन्ट्स खालाम लोगोफोर गोबां टाइम जिरायबाय गोबाव मानियानो जाबाय एसे लाइभआव बेबायदि कमेन्ट्सफोर गैया बेनि थाखायनो आङो बांद्राय बेबायदि गोबाव जिरायबाय थानो सानाखै लोगोफोर नोंथांमोननिफ्राय कमेन्ट्स फैनायमोनब्ला आङो रिप्लाइ खालामनो नाजागौमोन आरोना आङो गोबां दिननि उनाव दिनै बेबायदि लाइभआव फैनाय जादों बांद्राय गोबाव बेबायदि जिरायबाय थानो सानाखै एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै बेबायदिनो गालांनो हागोन आरोना हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स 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 खालामनो हागोन गोबां सम जाबाय 30 मिनिट बेबायदिनो आङो जिरायबाय लाइभआवहाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय सोरबाफोर नुसनदोंब्ला लोगोफोर
गोसो गैयैफ्रा बेबायदिनो लाइभनिफ्राय ओंखारलांनो हागोन आरो बेबायदि कानेक्ट खालामाब्लाबो जागोन आरोना। तो हाय हेल' जर जबस्ति नङा, तो जायफ्रा गोसो लाइभआवहाय फैनो हागोन। हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो हागोन। तो रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन। तो कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे बेबायदि लाइभआव फैफिननाय जादों आरो नोंथांमोना नुसनदोंब्ला लाइभखौहाय बेबायदिनो मोनसेबाबो फिसा कमेन्ट्स होनानैब्लाबो थांनो हागोन आरोना। कमेन्ट्सखौ होनानै ओंखारलांनो हायो। तो लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। आं हानायखिनिखौ रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। तो हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स जायफ्रा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना। तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। गोबां दिननि उनाव फिन खेबसे आङो बेबायदि लाइभआवहाय दिनै फैफिननाय जादों आरोना। कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। कमेन्ट्स खालाम। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालामदो। लाइभआव बेबायदि कानेक्टबो गैया, तो बांद्राय गोबाव जिरायबाय थानो सानासै आरोना, बरिं जायो। तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो हागोन। जायफोरा लाइभआव फैनो गोसो तो कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना। हेल' लोगोफोर, कमेन्ट्स मोनसेब्लाबो फिसा कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन लोगोफोर। तो आङो रिप्लाइ खालामगोन आरोना। तो जिखिनि कमेन्ट्स फैयो तो आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। हाय हेल' गोबां दिननि उनाव फिन खेबसे दिनै लाइभआव फैनाय जादों। तो कमेन्ट्स खालामनो हागोन। कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, एसे कमेन्ट्स। दिनै फिन खेबसे समायाब्लाबो आङो लाइभआव फैनाय जाबाय। तो कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर, हाय हेल' कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स नेनानै दं लोगोफोर। रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन। दिनै नेटआ मोजाङैनो सोलिगासिनो। हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामदो एसे। कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोनहाय एसे कमेन्ट्स खालामहर। तो रिप्लाइ खालामगोन आरोना। हेल' माबोरै दं लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो मोनसेब्लाबो। जायफोरा नुसनदों कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, कमेन्ट्स। गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैया लोगोफोर, आङो दिनै फिन खेबसे लाइभआव फैफिननाय जादों। तो नोंथांमोनाहाय सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। आङो वेट खालामनानै दङ आरो बेबायदिनो नेनानै दङ आरोना। तो आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर। तो कमेन्ट्स खालामनो हागोन। जायफोरा लाइभआव इन्टारेस्ट दं कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा
फैयाब्लाबो जेबो नङा आरोना लाइभआवहाय तो कमेन्ट्स लोगोफोर हेलौ जायफोरा गोसो लाइभआव कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर मोनसेब्लाबो जिखि वार्डआनो जाया मानो लोगोफोर मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालां आरोना जिखि वार्डआनो जाया मानो हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनानै गालां मोनसेब्लाबो कमेन्ट्स खालामनानै गालां आरोना हेलौ लोगोफोर कमेन्ट्स होदो मोनफा मोननैबाबो हरदो कमेन्ट्स हाय गोबां दिन जाबायमोन लाइभआव फैया दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैफिननाय जाबाय तो जायफोरा मोजां मोनो लोगोफोर नोंथांमोना लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन तो जर जबस्ति लाइभआव कानेक्ट खालामनो गोनांथि गैया तो जायफोरा इन्टारेस्ट थानायफ्रा फैनो हागोन आरोना हेलौ माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम दुर्गा फुजानि अफार सोर सोर मोनखो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हरदो कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर तो गोबां सम जाबाय 37 लाइभआव बेबायदि गैया फैबाय थानायबो जाखाया लाइभआवहाय बेबायदिनो गोबां दिननि उनाव दिनै आं फिन खेबसे आङो लाइभआव फैफिनदोंमोन तो बेबायदिनो सम मोनोब्ला सम लाइभआवहाय फैनो थाखाय सेस्था खालामगोन तो फिसाबाबो कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम दुर्गा फुजा अफार कमेन्ट्स लोगोफोर रिप्लाइ खालामगोन तो कमेन्ट्स खालामदो हाय हेलौ माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स तो लाइभआव फैयो आङो दिनै गोबां दिन जाबायमोन दिनै फिन खेबसे आङो गोबां दिननि उनावहाय बेबायदि लाइभआव फैफिनबावबाय तो लोगोफोर मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां आरोना कमेन्ट्स हाय हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन 39 मिनिट थांबाय 39 मिनिट गोबां सम जिरायबाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव फिन खेबसे दिनै लाइभआव फैदों तो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो माबोरै दं नोंथांमोनाहाय बेबायदि लाइभआवहाय कानेक्टबो गैया तो बारा नेटनि एसे प्रब्लेम फैहांलायबायानो डिसकानेक्ट जाबाय थायो नेट माने गोबां खम मोनो बेवहाय जोंनियाव तो लोगोफोर हाय हेलौ नेटनि एसे प्रब्लेम डिसकानेक्ट फैबाय थायो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलौ लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो हागोन मोजां गाज्रि कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हेलौ कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआवहाय कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा जागोन आरोना लाइभआवहाय कमेन्ट्स
हेलो कमेन्ट्स लोगोफोर खालाम तो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन माबाफोर कमेन्ट्स दङब्ला निस्सय फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरो ना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो एसे कमेन्ट्स खालामहरदो हेलो लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे लाइभआव फैनाय जादों तो बेबायदि कमेन्ट्सबो गैया आरो आङो बेसेबां गोबाव जिरायनानै थाबावनो ना तो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन आङो एसे रिप्लाइ खालामगोन आरो ना हाय हेलो लोगोफोर कमेन्ट्स कमेन्ट सेक्सनाव फैदो एसे तो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन तो कमेन्ट सेक्सनाव एसे फैयोब्लानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव फैदो कमेन्ट सेक्सनाव मोजां गाज्रि फंनैसो सावरायनोसै लोगोफोर तो एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम गोबां दिननि उनाव फिन खेबसे दिनै बेबायदि लाइभआवहाय फैनाय जादों तो एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफोरा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा कमेन्ट्स खालामहरनो हागोन लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन तो कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो बेसेबां गोबाव थाबावनो आरो ना 44 मिनिट्स थांबाय गोबां सम जाबाय जिरायनायाहाय लाइभआव दिनै गोबां टाइम जिरायबाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स मोजां गाज्रि कमेन्ट्स खालामनो हागोन लाइभआव गोबां सम जाबाय 45 बेबायदि मिनिट्स थांबाय आरो ना उन्दुनोबो ओंखारहां मोनबाय मेगनाबो गासिनो माने हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो रिप्लाइ खालामगोन तो वेट खालामगासिनो दङ एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला तो कमेन्ट्स खालाम हेलो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै उन्दुनो ओंखारनाय मोनबाय आरो डिसकानेक्ट नेटनि प्रब्लेम बे मोजां टावार नेटवर्क मोना जाबाय थादों हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो जायफोरा गोसो गैया तो लाइभनिफ्राय ओंखारलाङोब्लानो जाबाय तो जर जबस्ति नङा आरो ना तो जायफ्रा गोसो कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा
ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। जायफोरा गोसो लाइभआवहाय बेबायदिनो कानेक्ट खालामनो हागोन आरो। सोरबाफोर नोंथांमोना नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। लोगोफोर मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरो ना। कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेलौ लोगोफोर, एसे कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोनाहाय? बयखौबो फिन खेबसे दिनैनि लाइभआवहाय बरायनानै लानाय जाबाय। बेबायदि आङो लाइभआव फैनाय जायाखैमोन, गोबां दिन जाबाय आरो दिनै फिन खेबसे आङो बेबायदिनो लाइभआवहाय फैफिनबावबाय आरोना। जायफोरा इन्टारेस्ट मोनो कानेक्ट खालामनो हागोन, आरो गोसो गैयैफोरा कानेक्ट खालामाब्लाबो जागोन आरोना। 47 मिनिट थांबाय, 60 जाबाथाय दोननोसै आरोना। बेबायदि कानेक्टबो गैखाया, बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानोसै। कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि ओंखारलाङोब्लानो जाबाय स्किप खालामनानै। हाय हेल' उन्दुनो ओंखारबाय, मेगना मारबोगासिनो। बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, सोरबाफोर नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन। हेल' एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, सोरबाफोर नुसनदोंब्ला। गोबां टाइम जिरायबाय आरो आङो दसे थाबावगोन, बेनि उनावहाय आङो दोनथ'गोन आरोना दिनैनि लाइभखौहाय। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। नेटवर्कनि एसे प्रब्लेम दङ, एसे बांद्राय माने टावारखौ मोननोनो नागिरा। हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो हागोन। लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरोना। हेल' एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। कमेन्ट्स। कमेन्ट्स माबोरै दं लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स। गोबां सम जिरायबाय, दिनै गोबां दिननि उनाव बेबायदि लाइभआव फैफिननाय जादों। एसे कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। कमेन्ट्स। मोजां गाज्रि दिनै दसे सावरायनो थाखाय आङो फिन खेबसे गोबां दिननि उनाव दिनैहाय बेबायदि लाइभआवहाय फैफिनदों आरोना। लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय, सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय कमेन्ट खालामनो हागोन। गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय लाइभनिफ्राय। जर जबस्ति बेबायदि गोनांथि गैया आरोना। जायफ्रा गोसो कानेक्ट खालामनो हागोन, लाइभआव फैनो हागोन। बेबायदिनो कमेन्ट्सफोर खालामनो हागोन जायफोरा गोसो। सिम्पोल भाबै दिनैहाय लाइभआव बेबायदिनो फैनाय जाबाय। कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर नुसनदोंब्ला। जायफ्रा इन्टारेस्ट मोनो लाइभआव फैगोन, आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबायना। दिनै एसे नेटनिबो माने प्रब्लेम होबाय थादों, बेनि थाखायनो आङो लाइभआवहाय बारा गोबाव थाबाय थानो सानासै। नेटआ ओरैबायदि डिस्टार्ब, माने लडिं जाबाय थायो, ट्राइ एगेन फैबाय थायोना। लोगोफोर सोरबाफोर नोंथांमोना नुसनदोंब्ला ट्राइ एगेन। हेल' लोगोफोर, नेटनि गोबां प्रब्लेम जागासिनो दं।
try again फैदे कमेन्ट्स खालामहरब्लानो जाबाय तो रिड खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव फिन खेबसे आङो दिनै लाइभआव बेबायदिनो फैफिनदों आरो आङो बारा गोलाव खालामला दा आङो 60 जाबानो दोनगोन आरोना 54 थांबाय आङो बेबायदिनो 6 मिनिट आरो थाबावगोन 6 मिनिटनि उनावहाय दिनै आंनि लाइभखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जागोन लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफोरा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हेलो रिप्लाइ खालामगोन आरो आं वेट खालामनानै दं थ' बेबायदिनो कमेन्ट्सफोर फैयोब्ला रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हाय हेलो कमेन्ट्स खालाम तामुलपुर हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन बबेनि माने तामुलपुर तो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर जायफोरा लाइभआव फैनो इन्टारेस्ट मोनो तो फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरो जायफ्रा नुसनदों तो नोंथांमोना मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना हेलो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे आङो लाइभआव फैनाय जाबाय आरो 55 मिनिट्स थांबाय दा 55 आङो बिदिनो 5 मिनिट थाबावगोन आरोना लाइभआवहाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स तो मोनसेबाबो फिसाबाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना कमेन्ट्स हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना जायफोरा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन औ लाइन थांबाय सरि लाइन थांबाय आङो लाइभखौहाय बेखिनियावनो फोजोबनोसै दिनैनि लाइभआ आद्रा जाबाय आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर आङो 60 मिनिट थाङोब्ला लाइभखौ फोजोबनो सानदोंमोन नाथाय लाइना एसे डिस्टार्ब खालामबाय थ' मा बुंबावनो दा कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन कारेन्टआ ओरैबायदि माने सानसेया माने डिस्टार्ब आरो तो मा बुंनो बे कारेन्टखौहाय तो लोगोफोर कमेन्ट्स खालामहर हाय हेलो लाइभआव फैनाय जाबाय माने कारेन्टआ थांना होननानै ओरैबायदि समस्या कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स तो कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लाइनाबो ओरैबायदि डिस्टार्ब ना तो सानावथ' गैखायानोखा आरो कन्टिनिउ माने लाइन दानोना हाय हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो लाइभआव फैदो दसे तो कमेन्ट्स खालामहर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स लाइन गैया ओरैबायदि खोमसि मा बुंनो आरोना आसामनि कन्डिसन कन्टिनिउ लाइन दाननाय खामानि बेलेग जेबो गैला
हाय हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स बेनोथ' जाबाय दा रावबो गैया माने बेबायदि कानेक्ट गैया आरो चेनेला बेबायदि गिदिर चेनेल नङा थ' कमेन्ट्स खालामग्राया दिनै गैया आङो थेवबो लाइभआव फैनाय जाबाय गोबां दिननि उनाव फिन खेबसे थ' जियानो हक आङो दिनै फिन खेबसे लाइभआव फैनाय जादों जायफोरा गोसो खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा लाइभनिफ्राय बेबायदिनो स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना थ' आंनि खामानिखौ आं मावलांबाय थागोन जायफोरा गोसो कानेक्टखौ आङो बिदिब्ला लाइभखौ दिनै दोनथ'नोसै कारेन्टबो गैला बेबायदिनो 1 मिनिट थांबाय 1 घन्टा बेबायदि जाबाय आरोना लाइभआव फैनायाहाय बेकार जेबो गैया खामानि गैया थ' बेखायनो दिनै इउटिउबावनो बेबायदि खामानि मावगासिनो आरोना बेकार जेबो गैया बेकारनि थाखायनो मावनो गोनां जादों बेकार नङामोनब्ला दिनै बेबायदि इउटिउबाव फैनो गोनां गैयामोन आरो थ' बेनो दिनै जोंनियावहाय गोबां बेबायदि समस्या नामाव माने बेकारफोरनि थाखाय गोबां बायदिसिना फैयो ओरैनो सायावल'सो बेकार ना सायाव नामखौल'सो बेकार लानानैहाय दिनै बेकारनि समस्याखौ दिनै फोजोबनो हाया थ' बेनि थाखायनो दिनै बेकारनि थाखाय बेबायदि खामानि मावनो गोनां जादों आरो बाध्य थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर जायफोराहाय इन्टारेस्ट मोनो आरो इन्टारेस्ट गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जेबो नङा आरोना थ' गावबा गाव खामानिखौ मावखानांगोन खामानि मावाबाथ' आरो जेबो जायाना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थ' आङो बिदिब्ला दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै वाइफ गैया बर्तमान थ' कमेन्ट्स खालाम थ' जायफोरा गोसो कमेन्ट्स खालामनो हागोन आरोना हेलौ कानेक्ट खालाम लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय थ' गोबां सम जाबाय लाइभआव आङो दा बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै गोबां सम जाबाय आरो लाइनाबो बेबायदिनो थांलाय फैलाय जागासिनो आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय थ' कमेन्ट्स खालाम हरोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना थ' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेलौ कमेन्ट्स जायफोरा इन्टारेस्ट थानाय कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स कारेन्टआ दिनै बिराद प्रब्लेम होदों दा कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन मोजाङै रिप्लाइ होगासिनोब्रा रिप्लाइखौ आं होगासिनो दखन साउन्डआ माबायदि क्वालिटि थांदों आंबो दा बेखौ बांद्राय मोजाङै मिथिला थ' आङो हानायखिनिखौ रिप्लाइ होगासिनो दङ थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' जायफोरा गोसो हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै लोगोफोर आं बिदिब्ला
लाइभखौ फोजोबथ'नोसै बेखिनियावनो बांद्राय गोलाव खालामला 1 घन्टानि बारबाय गोबां सम लाइभआव दिनै जिरायबाय आरो फंनैसो बेबायदिनो मोजां गाज्रिबाबो सावरायबाय आरोना थ' जेन' हक कमेन्ट्स खालामनो हागोन आङो बेबायदिनो रिप्लाइ खालामलांनो सेस्था खालामगोन आरोना थ' लाइननि कन्डिसन मा बुंबावनो कारेन्टबो गैया खोमसि इमान खोमसियाव माने आरो माथो लाइभ खालामबाय थाबावनो ना हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेलौ आंना दा चार्जाराबो जोबलायलांसिगोनसो बायदि मोनबाय थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स डिसकानेक्ट जालायबाय बायदि मोनबाय आं डिसकानेक्ट कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स जायफोरा नुसनदोंना थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स दिनैहाय आङो लाइभखौ फोजोबनोसै सानबाय लोगोफोर बेबायदि कानेक्सन गैया थ' लाइभआव थाबाय थानानै आरो बेसेबां जिरायबावनो एसे बानायबो मोनबाय बरिं जायोना थ' कमेन्ट्स थायोब्ला आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगौमोन आरो बेबायदि कानेक्सनफोर गैया आरोना थ' फिसा चेनेलावहाय आरो माहायथो बेबायदि कानेक्ट थानो थ' बेखायनो आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानासै थ' बेखिनियावनो आङो दिनै आंनि लाइभखौहाय आङो फोजोबनो सानबाय लाइभ भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै कमेन्ट्स खालाम सोरबाफोर नुसनदोंब्ला निस्सय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर आङो 60 मिनिटआवनो दोननो गोनांमोन 60 मिनिटनि सायाव थांबाय आरोना थ' 60 मिनिटनि सायाव बारलांबाय आङो बिदिब्ला दिनैहाय लाइभखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय बेबायदि कमेन्ट्सफोरबो जेबो गैया थ' एसे कमेन्ट्स थाबावोमोनब्ला आङो दसे सम थानो सानदोंमोन आरोना नाथाय कमेन्ट्स गैयिनि थाखायनो थ' आङो एसे ओंखारलांनोसै सानबाय आरो थ' बिदिनोसै लोगोफोर लाइभआ बेकार थ' बयबो मिथिखागौ आरो बेकारनि थाखायनो दिनै बेबायदि ससियेल मिडिया बा इउटिउबाव फैनाय जादों जिखिनि हायो थ' बेखौहाय एसे ट्राइ खालामनो सेस्था खालामदों लोगोफोर आंनि सोमोन्दै मिथिनो लुबैया नामा माथो जेबो सोंहराबो माथो रिप्लाइ खालामहर एसे बबेनिफ्राय बुंहरखो ब्र'आ एसे रिप्लाइ खालामहर बबेनिफ्राय जाखो एसे खिथाहरनो हागोन आरो मा मावो एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय थ' आङो रिप्लाइ खालामगोन एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय थ' लोगोफोर बेसेबां गोबाव आरो जिरायबाय थाबावनो ना कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स 1 घन्टा बेबायदिनो 8 मिनिट्स बेबायदि थांबावबाय आरोना गोबां सम जिरायबाय आरो लाइनबो गैया खोमसि थ' बेसेबां गोबाव जिरायबावनो एसे खिन्थाहरदो ब्र'आ बबेनिफ्राय जाखो धनेस्वर बसुमतारी थ' रिप्लाइ खालामहरनो हागोन हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स कारेन्ट गैया ओरैबायदि खोमसि थेवबो लाइभआवहाय आं गहपुर आङो थांफेराखै दे बिथिंजाय
गुफुरावहाय थांफेराखै तो कमेन्ट्स खालामहरनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाहाय ओरैनो नामखौ खोनागासिनोखा नाथाय थांफेराखै आरोना गुफुर साइडजों थांफेराखै हेलो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर तो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हानाय मानिखौ आरोना तो गोबां टाइम जिरायबाय आरो एसे बरिंबो जालायलाङोना खोमसि जालांगासिनो दं तो कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना तो गोबां टाइम जिरायबाय कमेन्ट्स लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयिफोराहाय तो स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरो चेनेला बेबायदि गिदिर चेनेल नङा तो बेखायनोहाय कानेक्टआ आंनियाव खम जाखायो तो आङो जिखिनि कमेन्ट्स मोनदों तो आं बेखौनो एसे रिप्लाइ खालामबाय तो आंनियाव बेबायदि कमेन्ट्स गैखाया आङो बेबायदि मोननैल'सो कमेन्ट्स मोननो हाखादों आरोना तो नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्ला जायफोरा सोंदों तो कमेन्ट्स खालामनो हागोन बिदिब्ला लोगोफोर आङो बेखिनियावनो दिनै लाइभखौहाय दोनथ'नोसै नामा बांद्राय बेबायदि जिरायबाय थानोबो सानासै लाइनाबो माथो फैनो रोंला तो लाइना फैयोमोनब्ला एसे सम जिरायनानै सावरायनो हागौमोन आरोना तो कमेन्ट्स लोगोफोर आरो मोननैसो कमेन्ट्स फैनायमोनब्ला आङो नायबावगौमोन नाथाय मोनसेल' बेबायदिनो सासे सानैनि कमेन्ट्स मा नायबाय थाबावनो ना तो जेन हक लोगोफोर आङो दिनै बेबायदिनो गोबां दिननि उनाव लाइभआव फिन खेबसे आङो फैबाय आरो दिनैनि लाइभखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय आरोना तो बिदिनोसै मा बुंनो मानसिनि जिबनाथ' आरो बेखारखायनो दिनैहाय बेबायदि ससियेल मिडियायाव एसे हाबनानै दङ आरोना तो उफाय गैया लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय तो लाइन नेदोंमोन माथो लाइनबो मोनला जेबो मोनला तो आङो बांद्राय बेबायदि गोलाव खालामबाय थानो सानासै दिनैहाय कमेन्ट्सआबो गैया तो आरो बेबायदिनो एसे प्रब्लेम होबाय थादों नेटनि डिसकानेक्ट जाबाय थायो आङो सम बेबायदिनो लाइभआव फैनो थाखाय आङो सेस्था खालामगोन सम मोनोब्ला आरोना हेलो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन व्यूज मैसेज क्या हाइड करके रखना है उसको सो हेलो कमेन्ट्स लोगोफोर मा प्रब्लेम नुजाबाय थादोंब्रा कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो दिनै लाइभआव एसे गोबाव सम जिरायबाय आरो एसे उन्दुनोबो माथो ओंखारहां मोनबाय आरोना तो बेसेबां गोबाव आरो जिरायबावनो जायफ्रा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना कमेन्ट्स खालामलांनांगोन मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां आरोना तो गोसोआव बेबायदिनो थुलुंगानाय मोननाय बायदि माथो रिप्लाइखौनो होआब्रा What happened? मा रिप्लाइ होबावनांगौ जाखो ब्रादार रिप्लाइ हरबायथ'
गहपुरनि बालाय आङो गहपुर साइडजों माने थांफेरनाय जायाखै ब्रादार। जायगाफोरखौ बांद्राय मोजाङै सिनायनाय नङा आरो ना। थांफेराखै खनसेबो। ओरैनो जायगानि नामखौथ' खोनागासिनोखा, नाथाय थांनाय जायाखै आरो ना बे साइडजों। हेलौ हाय हेलौ लोगोफोर, कमेन्ट्स एकदम माने भिखारिनिसो जाबाय दिनै। लाइन गैया, बेकार मा बुंनो ना। आसामनि कन्डिसन कन्टिनिउ लाइन दानो। दिनैसिमबो आरो बेबायदि जायगा थायोब्ला मा बुंबावनो ना। गार्लफ्रेन्ड दंना गैया नाय नाय नाय। गार्लफ्रेन्डनि सोमोन्दै बांद्राय बेबायदि जेबो कुइसन खालामथ'ना र' ब्र'। बर्थमान थ' हेलौ लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। कमेन्ट्स खालामहर। गार्लफ्रेन्डनि एसे कमेन्ट्स खालामथ'नो नाङा, बांद्राय इन्टारेस्टिं जाया बिदि। हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर, एसे मोजां मोजां कमेन्ट्स खालाम। हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर, लाइभआव फै दसे, लाइभआव फै। बारा इन्टारेस्टिं नङा बेफोरो। बांद्राय सावरायबाय थायोब्ला माने मोजां नाङा आरो ना। जिएफनि सोमोन्दै थ' हेलौ, उनाव सावरायगोन बेखौहाय। दा दिनैहाय सावरायथ'आ आरोना। आङो दिनै फार्स्ट टाइम बेबायदि गोबां दिननि उनावहाय लाइभआव फैदों। थ' उनावहाय सावरायगोन। लोगोफोर कानेक्टआव थायोब्लानो जाबाय, थ' रिप्लाइ खालामलांगोन आरोना। हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आं। मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांथार आरोना। थ' जायफोरा नुसनदों लोगोफोर, फिसाबाबो कमेन्ट्स होनानै गालां, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। आं हानायखिनिखौ बेबायदिनो रिप्लाइ खालामगोन आरोना। दिनै खोमसि जाबायलै एसे लाइभआ। लाइन थानायमोनब्ला एसे साबसिन जागौमोन, नाथाय दा लाइनानो ओरैबायदि डिस्टार्ब मा बुंनो। सानावबो थाया आरो बेबायदिनो हरावबो थाया आरोना। कारेन्टनि बिराद प्रब्लेम। हेलौ लोगोफोर, आङो रायलायनायावनो गोबांथार सम रायलायबाय। थ' बेबायदिनो 1 घन्टानिबो बारबाय। 2 आवार्स जालायलांनोसै आरोना, 1.5 घन्टा जासिगोन। गोबां सम जिरायबाय। दिनै दा नैबे चार्जआबो जोबलांनो हासिगौसो मबाइला। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, हेलौ। गार्लफ्रेन्डनिख्रुइ इन्टारेस्टिं दा नैबे समावहाय जिथुनाखि दिनैनि दिना ससियेल मिडियानि दिन बा इन्टारनेट। दिनै इन्टारनेटनि बाहेराथ' दस्रा बेलेग जेबो गैया। थ' बेनि थाखाय आं सानो दिनैनि नैबे समाव जों दा बायदियाव माने थैनानै थांनांगौब्लाबो मबाइलखौ गारनानै सहसाव माने एसे गालांनो टान मोनो आरोना। थ' इन्टारनेटखौनो आं सानो दा नैबे ससियेल मिडियानि जुगावहाय बेस्ट सबनिस्रायबो आरोना। रिल्सनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथार फेसबुकनिफ्राय लानानै बायदिसिना बांसिन दिनै माने ससियेल मिडियायावनो लोब बेबायदि फैबाय थानायखौ नुनो मोनगासिनो ना। आं बेखौसो सानो इन्टारेस्टिं आरो। थ' मबाइल नङाबाथ' आरो दिनै मबाइलनिफ्राय गोजानाव थानोनो हाया माथो ना। एनि टाइम मबाइलखौ नांगौ। थ' हेलौ कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, कमेन्ट्स। दिनै रिल्सआनो जा माबायानो जा ना, मोसानायानो जा बायदिसिना बेसेबां नायनो दिनै मबाइलनिफ्राय गोजानाव थानोनो हाया। ओरैबायदि दाबायदियाव माने थैनानै थाङोब्लाबो
ससियेल मिडियाखौ गारनो हानाय नङा। हेलौ बेसेबां माने आंना बेबायदि फरायनाय गैया, ओरैनो एसे डिप्ल'मा आरोना, अनलि आङो 10 पासल'सो लादों। बेनि उनावहाय डिप्ल'मा एसे दं आरो। थ' फिन खेबसे बयखौबो आङो चेनेलाव दिनैहाय बरायग्रोनानै लाबाय, आरो जायफोरा इन्टारेस्टिं मोनदों नोंथांमोना नेक्स्ट टाइमावबो बेबायदिनो सापर्ट खालामनो हागोन, आरो बेबायदिनो मोनफा मोननैबाबो कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय। स' गोसोआव थुलुंगानाय फैगोन, आरो बेनि गेजेरजों जोङो दिनै सोलोंज्लायनो हागोन, आरो जोङो दिनैहाय रावबो रोंनानै फैखाया। थ' जोङो हायाव फैनायनि उनावसो जोङो दिनै बेबायदिनो सोलोङो। थ' 100% जोङो नंजोबखाया। थ' दिनै रोंनाय रोङैया जोङो सोलोंनांगोन। थ' बेनि गेजेरजों जोङो दिनै एफा एनैखौ सोलोंलांनो हागोन आरोना। थ' एथ'बां एकुरेट आंबो माने गासैखौबो बेबायदि हाजोबा आरो। थ' सोलोंगासिनो बेबायदिनो गोबांफोरनिखौ बेबायदि नुनानै, थ' दिनैहाय ट्राइ खालामदों बेसेबांसिम सहैयोना। थ' जेन' हक नाजानांगोन आरो मावखानांगोन। जिखुनु खामानियावनो खस्थ' दंखायो। थ' जोङो मावाब्लाथ' आरो जेबो मोनजायाबो, मावखानांगोन। मानसिनि लाइफआ इजि नंखाया, गोबांथार स्ट्रागोलनि गेजेरजोंसो। थ' बेखायनो दिनै जोङो मावाब्ला रावबो मोनजाया। मोनसे नङा मोनसे जोङो माबा मोनसे जों मावखानांगोन आरोना। थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, जायफोरा लाइफआव बेबायदिनो इन्टारेस्ट मोनो। थ' आंबो बेबायदिनो सम मोनोब्ला बेबायदिनो लाइफआव फैनो थाखाय सेस्था खालामगोन आरोना। गोबां दिन जाबायमोन आङो बेबायदि लाइफआव फैयैयाहाय। दिनै बेबायदि आङो फिन खेबसे लाइफआव फैनाय जाबाय आरो। लोगोफोर, आङो बिदिब्ला दिनैहाय आरो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै। गोबां सम जाब्लाबो जायाब्लाबो बेबायदिनो दिनैहाय मोजां गाज्रि सावरायनो होननानै फिन खेबसे आङो चेनेलावहाय फैफिननाय जादों। थ' आङो बांद्राय गोलाव खालामला, दिनैहाय बेखिनियावनो आङो लाइभखौ दोनथ'नो सानबाय आरो। निस्सय सोरनिबा थाखाय बेबायदि गोरोन्थिफोर आङो बाथ्रा बुंफ्लांदोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ खेमा होगोन होननानै आं आसा खालामबाय। थ' बिदिब्ला आङो दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामनोसै। गोजोन्थों, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।